गोथार बाइबेलनि 1 तिमथि 5:9 बेयाव ओरैबायदि लिरनाय दं, आरो जाय जाथि खुरमाफोरनो बांसिनै नखरनि सोद्रोमाफोरनो जानाय आरो लोंनाय होआ, बियो फोथायनायखौ फोलाबाय आरो बियो फोथायैनिख्रुइबो गाज्रिसिन। लोगोफोर, दिनै बे बाइबेल सिरिया जोंनो बेखौनो फोरमायदों दि दिनै जोंनि बुहुमाव माखासे नखरनि सोद्रोमाफोरा एबा जाथि खुरमाफोरनि गेजेराव सोरबा सोरबा गावनि जाथि खुरमाफोरखौहाय नाया, गावनिल' सानो, गावनिल' मावो, गावनि फारसेल' आवगायलाङो, गावनिखौल' साननानै गावनिखौल' बेबायदिनो जौगालांनायखौ हास्थायो, जौगालांनायखौ लुबैयो। आरोबाव बुहुमाव गोबां नखरफ्रावनो बांसिनै नखरनि सोद्रोमाफोरनो जानाय लोंनाय होआ, गावल' जानाय, गावल' लोंनाय। दिनै नखरावहाय बेबायदिनो जोंनि नखरफ्राव, गोबां नखरफ्रावनो दिनै बेबायदिनो गावल' जानाय, गावल' लोंनाय, गुबुन जोंनि नखरनि सोद्रोमाफोरनोनो जानाय आरो लोंनायखौ होनो नागिरा। दिनै गावनि जाथि खुरमाफोरनो आरो गावनि नखरनि सोद्रोमाफोरनो जुदि जानाय लोंनाय होआब्ला एबा जानाय लोंनाय होआब्ला एबा गावजों गाव अनज्लायाब्ला, गावजों गाव नायज्लायाब्ला, गावनि जाथि खुरमाखौ नायाब्ला, गावनि नखरनि सोद्रोमाफोरखौ नायाब्ला, दिनै गोथार बाइबेला बेखौनो फोरमायदों दि बियो फोथायनायखौ फोलाबाय, बियो इसोरखौ थगायबाय आरो बियो फोथायाखिसै, आरो बियो फोथायिफोरनिख्रुइबो गाज्रिसिन जाबाय। मानोना बे बुहुमाव गोबां इसोरखौ फोथायि सुबुंफोर दङ आरो सैथो आरो नंगौ इसोरखौ मिथियै गोबां सुबुंफोर दङ। बै इसोरखौ मिथियै आरो फोथायै सुबुंफोरानो दिनै गाव गावनि जाथि खुरमा आरो गावनि नखरनि मानसिफोरखौ अननो आरो सहाय होनो नायनो हायोब्ला, नाथाय नों गोथां इसोर, सैथो इसोरखौ मोनखांनायनि उनावबो, मोननायनि उनावबो नोङो दिनै गावनि जाथि खुरमाफोर आरो गावनि नखरनि मानसिफोरखौ नायनो हायाखिसै, जानो लोंनो हायाखिसै, समानै रानलायनो हायाखिसै, अब्ला बै सुबुङा फोथायिफोरनिख्रुइबो गाज्रिसिनाव गोग्लैखाबाय। जुदि इसोरखौ फोथायिफोरा सोरगो रायजोआव हाबनो हायाब्ला, नाथाय नों इसोरखौ फोथायिफोरनिख्रुइ गाज्रिसिन जानानै, फोथायिफोरनिख्रुइ गाज्रिसिन जानानै नों माब्रै इसोरनि सोरगो रायजोआव हाबनो हानो? एबा नों माब्रै इसोरनि सोरगो रायजोखौ मोननो हानो थैना थांनायनि उनाव? बिदिब्ला बै जोंब्लावनाय गोमोरोङै, अरायनि जोबनो रोङै नोरोग रायजोआवनो थानांगोन अरायनि थाखाय। बेनिखायनो साफ्रोमखौबो बे भिडिअनि गेजेरजों जाहाथे बयबो गाव गावनि जाथि खुरमाफोरखौ आरो गावनि नखरनि मानसिफोरखौ बासिनाय गैयालासे बयखौबो नायो आरो जानो लोंनो होयो आरो अनज्लायनानै थायो, बेखौ खावलायहरनाय थाबाय। ओरैबादिब्लाबो नोंथाङा दायनिगिरि जागोन। 100 जनाव 99 जनखौ नायनानै जुदि सासेखौ नायख्लयोब्लाबो नों बेयावबो दायनिगिरि जागोन। जाहाथे जौसेयाव 100 जौखोन्दो जाहाथे इसोरनि बिथोन बायदि थाबायलाङो आरो मानियो आरो बयखौबो समानै गावनि जाथि खुरमाफोर आरो न'नि मानसिफोरखौ, नखरनि मानसिफोरखौ नायो आरो नखरनि मानसिफोरनि थाखाय आरो गावनि जाथि खुरमाफोरनि थाखाय बयबो मावलाङो, बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय।